लोगोफोर नै दुखानाव थायै बर जाबाय ओमफ्राय आं मा जानो नागिरदों नालाय बेखौ जानोसै आङो बे साइजखा गामिनिफ्राय लाबोदोंमोन मैया बोराया ना ओरैबायदि मोजांखा नै खावसे जाबाय आंना हौवाया ओरैबायदि साइजखा आरोना गथ'फ्राबो जादों आरोना एकदम अर्गानिक मिथिबायना लोगोफोर हाथाइनिफ्राय बायनाय नङा एकदम गामिनि अर्गानिक जा गोथावथार गोदै आरामथार जाबान मा जाबान बेखौ माना दोननायदों आंखौ खुगा गुवारखाय जाजोबगोन सानदों बियो बिथिं फैब्रा आंखौ नायनो लुगैयोना नोंनि बिबोनांफोरा बिथिंबो रस गोनां आरामथार बिथिंबो होनबा मिथियालै मानसियालाय एलियेनसो नामा एलियन आंनिया हौवानि नामा हलिराम लोगोफोर रायजो राजाफोर हलिराम हलिराम नामा ओमफ्राय हलि होनजोबो बेखौ न'नि मानसिफ्रा आंबो होनो आंबो बुङो होननांसिगोन आरोना फ्रिजाव दोननानै गुसु खालामनानै जानांसिगोन ओइ नोंनिया बे खानायाव फोनबा रज'गोन नांलै मोदोमफुल गोमोनखौ फोननो आंनो खानायखौ नांलाबा सिख्लायावसो जि मोखाङाव फोनलाबायोमोन दा न'आव थाबा फोनना दोनसिगोन आं मोखाङाव ओंख्रि जाबाबो जोगोनारफोरबो गोथाव जागोन मिथिबाय लोगोफोर ओमफ्राय हेल्थनि थाखाय देहानि थाखाय ओरैबायदि मोजांखा जानांगौ आरोना बेनिखायनो जोंहा बायना लाबोखायो नुबाथाय नै बिगुरजों लाबोजों जासिगोन सानसिगोन आंखौ